Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि YouTube चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे थ' नोंथांमोनखौ बयखौबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय रंजालि गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नामाव थ' नोंथांमोना बयबो जाहाथे रंजा खुसि गोजोन खुसि रंजा बाजायै बैसागुखौ मोजाङै मोजां सम बारहोनो हायो थ' आंनि भिडिअआ बेखिनियानो बिनि उनाव जोंबो एसे रंजादों बेखौ नायलांदो आरो नोंथांमोना थ' लेट्स गो स्टार्ट नाउ नोंथाङाबो बुंदो दे जाबाय नै लोगोफोर जोंना दिनै सामब्राम हाबाय आलुजोंसो दिनै हांसो बेदर ओमफ्राय माने हांसोनि बेदर दंबाव मबाइलाव एसेल' नुदों साबा सयजनसो जागोन जोङो जानोसै बैसागुनि नामाव एसे इन्जय खालामसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय एवनानै लाग्रोनि दे ओरैबायदि गरम ना लोगोफोर माबायावसो एवहैनोसै नैबे लिसु बिफां सायहा बेयाव जों थांनाय बोसोरावबो बावनो एवजादोंमोन ओमफ्राय दिनै अराव एवनाय नंला गरमखौ अयथासार मोनबाय गेसाव एवना होनोसां नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दा बिसोरो दुगैहैदों लोगोफ्रा बेदर गोदाखांनानै मानानै दुगैदों आरोखि बारा गैया जोंना साबा सयजनल' माने माखासेया बेलेगाव थांजोबदों बैसागु जानो दे मोसाथ' मोजां लोगोफोर मोनबाय हांसो बेदरा वाव सिगां टेस्टि नुखाबाय गाबल' हायना लांसै मोदोमफुबायलै लोगोफोर जानो लुबैखाबाय बे थाथ'थोंसै बेखौ दा बे जोब्बा हायना लांसै The next day नै लोगोफोर दिनै बैसागुआथ' जोब्बाय बायदिबो जोबाखै बायदिबो ओमफ्राय दिनै बेदर गोरानखौल' स्राय एवजानोसै आरो नै साराया जानबाय अराव बेदरानो मबाइलाव एसेल' नुयोलै बयबो मिथिखायो जाय भिडिअ खालामग्रा बिसोर मिथिखागोन जाय आरो सोर भिडिअ खालामा जानो बयबोथ' आजिखालि जाबानो लोंबानो सेल्फि भिडिअ मोनसे रिल्स माबा माबि बानायग्राखा बयबो मिथिखागोन थ' नायलांबाय था भिडिअखौ नै बेदर गोरानखौ निरसिंजों एवनानै जागोन जों दिनै दाउआबो नै अमा मेजेमनि निरसिंनानै लाबोबाय बेखौनो हल्दी होखा दायो होला खनसे दायो होबा हालदै मोननांगोन अराव नालाय बोथोराबो गरम अखा हादोंमोन मोनायाव अब्लाबो गरमलै जोंथिं लोगोफोर दे जाथ'बाय दे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा आरो लोगोसे लाइक साबस्क्राइब चेनेलखौ बेल आइकनखौ अल खालामनो दाबाव जाहाथे चेनेला गिदिर ग्र' जायो आंनाबो ग्र' जाबासो गोजानाव थांनानै मोजां भिडिअ लाबोनो गोसो जागोन आंबो साबस्क्राइब लाइक बायदिसिना मोनाबा गोसो जाया आरोखि खामानि मावनो ना थ' नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना जाबाय ड्राय फ्राइ लोगोफोर फुदलाय बुस्थुलाय रेसिङा बिलाइ मोननै बै गोरलैखौ गोमाजोबो देहो नाय नेरसोन होगासिनो दं लोगोफोर लोगोफोर मोनबाय ड्राय फ्राइ बांद्राय ड्रायखौ मोनजाया नैबे बिदाय बैसागुनि थ' आं जानायबाय जोबोद गोथावमोन थ' भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना जों जानोसै दा एसे इन्जय लानोसै टेस्ट नायनो मजा बे मजा थ' जों जानो लोंनो एसे लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ